31st March 2026 बे दिनखौ लोब्बा लानानै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान बे दिनखौ दिनै जोंनि आसाम गभर्नमेन्ट मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय 2023 आव स्टुडेन्ट डे हिसाबै आसामाव डिक्लेयार खालामनाय जादों आरो बे दिनखौनो लोब्बा लानानै दिनै जोंनि क'क्राझार सहराव खाथियाव थानाय सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि बेवहाय जे जोंना गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखायाव जों बिबार बावनानै बिथांनि जोनोम सानखौ मान बावनायजों लोगोसे स्टुडेन्ट डे हिसाबै दिनै फालिनाय जादों आरो बेखौ लोब्बा लानानै सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि बिथांमोननि दैदेननायाव दिनै स्टुडेन्ट डे हिसाबै प्रग्राम दिनै मोनसे हाबाफारि लानाय जादों आरो बे सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि जाय बिथांमोनहा दिनै बे गिदिरथार मोनसे सानखौ फरायसा सानखौ दिनै फालिनाय जादों बियो मोनसे गोग्गाथाव मानो होनोब्ला दिनै सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजिया दिनै बे गेदेमा बिथांनि जाय बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिनि थाखाय दिनै सोराङाव लाबोनो बर' हारिखौ जौगाहोनो आरो बर' हारिनि थामोनथानि थाखाय दिनै बयखौबो कनसियास एबा सांग्रां बानायनो थाखाय जि नाजादोंमोन जे बिथांनि थांखि बादियै दि जोंनि जाखांफुबाय लाइमोनफोरखौ जे सोलोंथाइ होनानै गोजौ थाखोआव बे भारतनि सासे बिउरोक्रेट्स भारतनि सासे गिदिर अफिसार्सफोर बानायनाय जि थांखि दंमोन आरो दिनै समाजखौ सोलोंथाइनि गेजेरजों सोराङाव लाबोनायनि जि थांखि दंमोन बे बिथांनि मोनसे उद्देश्यखौ दिनै जोंनि गेदेरथार मोनसे सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि दिनै बेवहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बिथांमोननि जि मोनसे नाजानाय बे मोनसे सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजिया दिनै बिथांनि गेदेमा बिथांनि स्टुडेन्टस डेखौहाय दिनै बन्द खालामनो हानाय एबा हलिडे हिसाबै खालामनो हानाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथावना खामानि आरो बेखौ बर' माहारि फरायसा आफादा अरायबो जों साबायखर बावो आरो थिग बिदिनो गोबां जोंनि इन्स्टिटिउटफोर दङ सारा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव आरो जोंनि आसामावनो दा बिथांमोनाबो बिदि रेसपन्सिबिलिटि लानानै जोंनि मानगोनां सिआइटिनि दैदेनगिरि टिचार्सफोर आरो फेकाल्टि मेम्बार्सफोर जाय बिथांमोना जाथिनि जि सेन्टिमेन्टजों दिनै खामानि मावदों दा बिथांमोनहाबो दिनै सात्र स्टुडेन्टस डेखौ दिनै बयबो दायथ' लालायोबा जोङो अराय जों गोजोननाय मोनगोन आरो जोंनि दा जाखांबोबाय थानाय जोंनि गोदान जोलै आरो जोलैसाफ्राबो दिनै बे मोनसे दिनैनि स्टुडेन्टस डेखौ प्राउड फिल खालामगोन दा जोंहा दिनै बर' माहारि फरायसा आफादा बे सानखौ लोब्बा लानानै जोङो दिनै जोंनि रिभलिउसनारि जि स्पिरिट जि बर'फोरनि देरसिन सिमां आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनायनि जि थांखिखौ लानानै जों दिनै आवगायबाय थादों आरो बेखौनो जोङो गिदिरथार मोनसे जोंनि फरायसाफोरनि जिबनाव एबा जिउआव जों बेखौ नोजोर बोनानै थांखि बोनानै जों आवगायलांबाय थागोन आरो बियो जोंनि थाखाय मोनसे हिस्ट्रि जारिमिनारि मोनसे गौरब सान मानो होनोब्ला सारा आसामावनो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि बर'फोरखौ एबा ट्राइबेलफोरखौ दिनै कनसियास खालामनो हादोंमोन आरो जोंनि जि पलिटिकेल राइट्स जोंनि जि सेल्फ डिटारमिनेसनखौ जों गोरासिन खालामनो हादोंमोन आरो जोंनि हा-हुनि मोन्थाय जोंनि बर' हारिनि राव हारिमु धोरोमखौ दिनै जों फोथांनानै लाखिनो थाखाय आरो बर' हिसाबै जोङो सा सानजा भारतआवहाय दिनै बिखा फोरदांनानै जों थांनानै थानो थाखाय जोंनि जारिमिन जोंनि राव जोंनि आसार खान्थि जोंनि धोरोमखौ लानानै आवगायलांनो थाखाय जि बिथाङा जोंखौ फोरोंलांदोंमोन बे फोरोंनायखौ जेब्लायबो जों छात्र हिसाबै जों लाइमोन हिसाबै जाखांबोबाय थानाय इयुन जेनेरेसन हिसाबै जों बेखौ लानानै जों आवगायलांनांगोन अब्लासो जोंनि जि बर'फोरनि देरसिन सिमां आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेट जि थांखिमोन जि आद्रा थानाय मुंख्लंफोरनि जि सिमां बे सिमांखौ जाफुंसार होनायाव जों मोगथां महर होनो हागोन।